बैयाव दसे जिरायनोसै नामा? साला नोंनि थाखायनो जों दिनै मेंग्लिजासे जानांबाय। आंलाय मा दाय जाखो? मा दायसो होनदो? नोंनि आइडियानि थाखायनो जाजोबदो बेफोरो। होद बाद दोन, दाया नोंनि आंनि नङा, दाया बै जेथुंसो। नंमारगौथ', बेनो जोंखौ बोरायनो लगायना थारदों। सोरथो लगायाखै होनद'? ओइ आसोल, सोरमोनलै बियो? मिथियालै आंबो। जियानो जा, बै देदसुंखौ लामायाव जमना बुंनांगौ। थांसै, ओंखामसो गुसोबाय। थ'। बिमा मा जाखो बिफा? साया दाबो जायाखैनालै, लाबोदो, लोंनानै मोसौ दोनदाल हैनोसै आं। र' लांगौ। नो साया। साहा कापनि फुदुंनायानो एफा गोबाव। मेसिनजों फुदुङाखै आं, अरजोंसो फुदुंदों। सोंदोंसो आं, बेरेफुंजा मानो एसेबां रागालै बुरै? दा मोसौ हैनानै नांथाना थाबोलाय। आंलाय बेरेफुंजा बहा नांथाबोनांगौ जाखो? होरायहोलां, मदा पिसो जाहोलांदो। दे, मा सावो मा एवो बानायहोलां, आं दा फोथारावबो थांनांगौ। बैयो आमासिसो नङाना? होद, खाथियावनो थांदों आं। हाव, माथो आमासिसो दस'। बानायसो, बहा थांनाय? आंबो मोसौखौ नों फैदोंमोन आमासि। आंबो नै दासो नोम्मानिजों रायजा होफैदों। हाब, दिनै माथो आमासिखौ सेंग्रा गोरलैबासो नुथारदों। नंगौ नामा बानायसो? आमासि, बैनिफ्राय सिनायलायनो हायाखैमोन। हा नोम्मानिया रायबाय थायोना, मा सेंग्रा गोरलै बायदि खानाय जामफाव लादों होननायखाय मैया न' खाथिनि रामु फंबायजों सिनजाबाय आरो। आमासि, हामदों दे, दासो दरमेन्द्रबासो नुथारदों। बानायसा मा होनबाय थायो, फै थांदिनि। फै आमासि, जाहानाव कापसेसो लोंना थांनो हागोन। नाङा बानायसो, दानिसो नोम्मानिजों दोखो रायजाखांबाय, नांगौब्ला दायो मोसौ दै दंफैब्ला लोंलांगोन। दे बिदिब्ला आमासि। दे थाथ'। दे आमासि। दे। साला सिखावफोर, आंनि आखराव नाबना जाग्रा। आन्थुवा थिखां। नोंबो थिखां। आरो नोंबो। सादो, दाना बुं, आंखौ नोंसोर दाखालि मा होनदोंमोन? निमाहा होदोलै आयं, बुंफ्लांबाय। निमाहा नांगौ नोंसोरनो? दाना साथामबो बुं, आंखौ नोंसोर दाखालि मा होनदोंमोन? खिना पथा ला माने मा होननाय जायो? जाम्बा। आंसो जाम्बा जाबाय। माबा आंखौ नोंसोर जाम्बा बायदि नुयो नामा? नङा आयं, जों नोंखौ ओरैनोसो बुंदों। आयं, जोंखौ हगारदों। हगारनो? आदसा, हगारगोन। नाथाय नोंसोर साफा गंथं बिजौआव सालायखौ फोनांनो हाब्लासो हगारगोन। नोंसोरथ' रावबो फोनांनो हायासै। साथामबो गं।
था हा नोंबो आरो नोंलाय होद माथो सिमांसोमोन आं बेखौनो गिबायसोमोन साला सुवाद सानैयाबा बहा दोङो र' फन गावहरनाय आं बिसोरखौ साथानानै दाबो जायाखै नामा र'लै सादायानो सिदोबदोबथार गेब्लेयाखै हेलौ आसोल अ आसोल बहा दं नै लामा सेराव जना दं अ र' आंबो थांगासिनो अ दे फै है बारा नायबाय थांला हरदो ना होमबा सादाया अ सफैबाय आसोल औलै एसे थांबावब्रा आंबो जिरायनि ओंखामखौ माजों जाबोनायलाय आसोल हा माजों जानोब्रा खुगाजों जाबोबाय आरो नङालै माने मा ओंख्रिजों जाबोनायसो बुंदों आं अ माबालै सबायजों ना गोरानमोन सोरथ' अनलाजों दाउ होनद' ओइ रथ' ओइ सोरलै नों मालै बाबुमोन हारे सोरखौसो बाबु होनबावदों ओइ फैनाय ओइ मा नामलै नोंना हो र'लै बाबुमोन सादा जाग्रोन र' मुङा आंनि राजा बुङो आंखौ बयबो खदाल राजा मा होनबा नों जायखिनि मोखै जावगोन नामा नङाले आं माला गावनो मा बुङो हमना मोना साला थखन मोनसे दां बेखौ रारा रारा ओइनो आर्मि फैदो साला थखन ओंखारबाय नाय नोंसोरो नोंखौ मोननायबा अनला देनाय बायदि देग्लिजोबोमोन आं ओइ आसोलफोर थौ जौखौनो लावगि बाजैनाव गंसेसो लोंहैनोसै लोंनोथ' हायो नाथाय जाग्रायासो ओरैनोबा आंहा लावगि बाजैनो 20 थाखा होनो दंखायो मोनसे आइडिया होद दोन नोंनि आइडियाखौ नोङो नोंनि आइडियाखौ लाना साला सिमाङाव बोरायजों थाफ्लि बुजादों नोंमारा नामा आसोल औ नोंखौथ' आरो ओइ खिसावबाय मा आंनोलै हौ माथो आसोलफोरसो है बर' लोंनाया बाराथार जादों बिनिखायनो खर' सासिनायमोन ना लावगि बाजैनियाव कापसेसो लोंहैनो नागिरदोंमोन आं ए नोंगो नामा औ फै नोंसोरबो लोंनोबा जमा लोंहैनोसै थौ बिदिब्ला आमाइसो आमाइसो ए आनैसो फै जिराय फै औ जागोन दे आनै दे जिराय आनैसो औ जागोन दे आनै हा आमाइसो बहा थांदों आनै अ बियो बै बारिजासो थांदोंमोन बाजौनावसो थांदों ना मायबा ए नै आनै नोंसा बिहामजोआ मैगं एसे हरफादों ए हाब मानोथो मैगं लाबोलायनांगौ जाखो जेबो नङा आनै नोंसा बिहामजोआ लावफोरखौ जानो नागिरा ओरैनोसो सेनाव थांगाजोबो ए अ बानायसो गोबाव जाबाय नामा फैनाया गोबाव जायाखै आमाइसो दासो फैदों ए दे हा बिहामजोखौलाय मानोथो लाबोफादिया दे आनैसो नोंसोर रायलायबाय थाथ' औ दे आनै माबा आमाइसो नोंसोरला उन्दैया लोमजाबाय दंना बेखायनो बर'बो थांनो हायाखै ए मुलिफोर जाहोदोंना बानायसो औ जाहोगासिनो आमाइसो ए मोजाङानो ओइ बिमा जौखौनो आपसेसो लाबोदोलै र' लांनि नांलाय नामा आमाइसो जेबो नङा बानायसो एसे लानोसै
नङाबा खुगा गोजा रायलायनाय जागोन माथो जौआ र' नै बेयावनो दोन जेबो भाजा भुजाबो गैया नांलायालै आनै जेबो नङा मा बाथोनफोरबो देयासै होमबा गैया दासो ओंखाम जानदों आं नांलायालै आमाइसो जाबाय दाखालिबो बानायसोआ जेबो मोनजालासै जेबो नङा दे आमाइसो दे लों दे आनैसो नोंसोर लोंबाय थाथ' आं ओंखाम जानदोंमोन नाहिनि औ दे आनै दाखालि गंनै लाबोबाय आं सियारखौ बानायसो दे हामदों दे आमाइसो मानसि दुमसिफोर फैब्ला दिगदार जाथारलै बानायसो औ जायोथ' आमाइसो आं थांसै होनबा मा दानो थांसै होमबा ओंखाम जालांदो बानायसो नाङा आमाइसो आं मालाबा जासै र' बानायसो ओइ बिमा नै बानायसोआ थांसिनो गय खावनाय मा ओंखाम जालांला होमबा नाङा नै दिन जाथ'ला मालाबा जासिगोन र' होनबा आं गय खावहैनि हाब आमाइसो नोंसोर सानैजों समायसोदों राधा कृष्ण बायसा नुलायथारदों नंगौ नामा बानायसो औ आमाइसो हा आमाइसोआलाय आनैखौ बोरै मोनबोनायब्रा गोबां जारिमिन गोलाव दंलै बानायसो नोंसा आमाइसोआ आंखौ थगायनासो लाबोदों आनैसो ए मा थगायनाय आनै आं मास्टार साख्रि मावो बाइक दं कार दं 50-60 बिगा हा दं मा जालो होनना लाबोदोंमोन पाप्पि बोराया ए नै दा साइकेल गंसेयानो गैजाया मानोथो आंजों थालांनाय ना बानायसो नोंनो गोदै बुंफ्लानानै र' फाथै गैया फाथै खाना लायनां थां माबार लाना फै देलाय आमाइसो नोंसोर सानैनि जारिमिनखौ खोन्थालाय खोनासं बिदिब्ला बानायसो जोंनि जारिमिना ओरैबायदिमोन